गारिजों मटर बाइकजों जाबोगासिनो दं आङो। मा मा मावलांबावगोन आरो बुंबाव। मावगोन, जेबो जायाखै। इसोरनि फिसाफ्रा इसोरनि बिरोधि हाबा मावजोब्बाय, फापजों गेलेजोब्बाय। थानायबो जानाय, मोसौ फुनाय, लिपस्टिक फुननाय, आइब्रु फुननाय, मेकाप फुननाय, बिउटि पार्लाराव हाबनाय, लुसिफारनि जायगायावसो। थैब्लाबो लुसिफारखौ नुहैगोन। खानायबो जाग्राफ्रा रावनावबो खमा मोना, इसोरा बुंखाबाय। Praise the Lord. रावबो खमा मोना, इसोरा बुंखाबाय। मोना। गावनि फिसाखौ इसोरा गोसो सोलायजानो लुबैबाय, रावबो सोलायाखै। दुमादाराव एभेलेबेल खानायबो जानाय दङ, आंनियाव गोजागासिनोबो फापजों गेलेजोबाय। जायहा मिथिदों बेबो जायाखै, जायहा फापाव गेलेदों बेबो जादों। सासेयावनो नोरै जाबाय। मा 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 जाखो बेलाय? खनब्रै खनबा 10 बारबो जाबाय। बेखौ सोर मावदों? लुसिफार। मन्दलि मन्दलि मा मावनो नागिरदों नोङो बुं। मन्दलि मन्दलि जेरावबो लुसिफारा जमनानै दङ। देग्लाय बोसोर मा मा खामानि मावगोन बुं। गोबां बारहुंखा सारअन्थाइ बांग्रि गसंथानो हानाय नङा।